मोगथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोगथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा नगर पंचायतनि 42 फेमिली बरक बीजेपी आगारै दिनै टिप्रामथाव फायखा এবং 142 भोटार बरक फायजाक अलाम सकमानि पान्डाव जों दिनै उपस्थित दङ जोंनि बरम गोनां इएम कमल कलय এবং जोंनि TWF नि स्टेट लिडार मनिहार देबबर्मा এবং अरो बीजेपी नि खरकसा मेम्बार दङनिबो बिनि मेम्बार नो याकारिबो टिप्रामथाव हाबजाक गोबांमा अरो 142 वोटार्स दिनै फायखा फाइ निश्चयम कल्याणपुर विधानसभा केन्द्र टिप्रामथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमै दङ होननि जों वानसुबिमान हामबाय अनेक हामबाय मारो कक्सना जरादि माबाय आं बिगत जों सिबिएम सरकार थांफ्रोबो जों चिन्तिफ्रासानि कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रासान बांसिनानो कुनु लामा उद्योग मायानि बागै बीजेपी डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबदा चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रासा बुंबार रंनि बागै इंको अबो चिन परिवर्तन नुक देनि बागै आं तिनि म टिप्रामा सबुबा गारानि नेतृत्वे बुबा गारानि जे नाइकल माबाय आं ओ जागा मतिप्रामा थाव बानाक मारो बीजेपी नि नंबो आको पतो तंग आं बीजेपी नि मेम्बार शान्तिनगर जीपी खय आर्टि ब्लक नि बिसिं खबजात कमिरा नि बुंखा आं जगत किशोर देव